खन्थाइनि मुं दिनै नोंखौ जोबोद गोसोखांदों। खन्थाइखौ लिरदों आरो फरायदों आं अनजालु नार्जारि। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदोनि। नों मोजाङैनो दङना? नों मोजाङैनो दङना? दिनै नोंखौ जोबोद गोसोखांदों। बालाहामानि दुंहाव बारा आंनि बिखाखौ सिमब्रे फैदों। नोंनि थरथिंसे अननायानो अन्थाइ बायदि बिखाखौ दै लुयै लुयै लोहो लोहो मावग्लुंहोनानै जुजाइनि अर बायदि ब्लाव ब्लाव अर जोंहोना हांमा सुराब सुराब खाफालाव आखाइ हमहोदों। दुब दुब बिखानि सौनायखौ दांनाय दांनाय बेसेबांदि थावरिनांदों। गसाइखौ सोंखारि खारि बे बुब्लियाव नोंनि मोजोमसे अननाय आरो बिलिरनाय आं हास्थायबायदों। नोंदि अन्थाइ बिखा सौग्लि सौग्लि नों आनज्रायलांबाय। हांमा थाबाय जिउआव नोंखौ हास्थायनाय मिजिं। सिमांफोरा आद्रा जाबाय नोंखौ लाना नुनाय बै हाबिलाफोरा। दायो आं जिउ गैयैबादि थरसे अन्थाइनि महर खाफालाव आखाइ हमै हमै नंखाय सिमांफोरखौ गुबुननो बोरै फोरमायनो। थेवबो आं अहायाखै नोंखौ गोसोखांनो। नों लानाय समाय नों होनाय रादाय दिनै जोबोद गोसोखांदों।